गाहायै जोङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन जयै लोगो नांनानै आइजोफोरनि फुटबल होनाय जायो। बेवहाय मुंख्लंफोर जाय बिर जोहोलाव जोमोना बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुं बा बिथांमोनखौ सनमान होनानै जाहाथे मुंख्लंखौ सनमान होनांगौ बेखौ लानानै जोङो बे खेलखौ बादायलायहोनाय जायो। दिनै जोंहा आसाम राइफल्स आरो भेरगाव गाम्बारि सिख्ला मोननै दोलोनि गेजेराव बादायलायनाया जागासिनो दङ। नैबे बादायलायनायनि गेजेरजों आरो बेखौबो जोङो मेसेज होनो नागिरदों जे गेलेनायनि गेजेरजों जों बयबो हारि माहारि खौसेयै मोनसे जायगायाव थानो हायो बेखौ जों मेसेज होनो नागिरदों। लोगोसे जों नैबे ओनसोलनिफ्रायनो बुंनो नागिरदों बा फोरमायनो गोसो जायो जे हिनजावफोरखौबो समान समान लांफानांगौ। जोङो नायनो थाङोबा नुयो सारा भारत बा असमाव हिनजावसाफोरनि फुटबल जोङो फाथिनाय बिदि नुसोआखै। ओंखायनो एखुथायै जों भेरगावआ बिनि मोनसे बिदिन्थि होनो सानदों आरोखि। जोङो खोब खम जाबाय देग्लाय फार्स्ट चेम्पियनशिपा 20,000 उइथ ट्रफि आरो रानार्स आपआ 15,000 उइथ ट्रफि आरोखि। रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन इयुन जोलैखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जोङो गेलेनायनि गेजेरजों हौवासाफ्राथ' दंखायो हिनजावसाफ्राबो गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियारखौ बेजोंबो दानो लानो हायो बेखौ जों मेसेज होनो नागिरदों। लोगोसे हिनजावफ्राबो ज' ओंखारनानै जायखिजाया खामानियावनो हौवासाजों समान समान थांफानायखौ जोङो लुबैदों आरोखि। मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव आइजोफोरनि जि जोलुर बादायलायनाय दिनै फैयै जोबथा बा फाइनाल गेलेनाय बियो दिनै जाफैबाय बा जोबफैबाय। दिनै जोङो जिथु फाइनाल गेम बेयो मोनसे आबुं महर मोनदों बा आबुं जाफुंसारदों होननानै जों बुंनांगोन। आं भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजो राजाखौ साबायखर बावहरनो सानदों जे बिथांमोना लोब फैनानै दिनै जाय गेलेगिरि आइजो बिथांमोनखौ माने गोसोआव थुलुंगाखां होदों बिथांमोननि इयुन गेलेनायाव मोजां मोनसे बिदिन्थि जानानै थागोन नैबे मोनसे थुलुंगाखां होनाया। आरो गोबां जोंनि गेजेराव माने जाय बिथांमोना जोंखौ नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय रांखान्थियारि मददथि होबाय बा माने फिजिकेलि नांनानै नैबे मोनसे जोलुर बादायलायनायखौ आबुं जाफुंसार होबाय। आं बिथांमोननिसिम आं भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा साबायखर बावहरदों। आरो जों भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव जों मोनसे बानजाय आफाद दानानै होदोंमोन। आरो बे बानजाय आफादा गोबां माने खस्थ' खालामनानै दिनैनि जि आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बियो आबुं जानायाव बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै जाफुंहोदों। बिथांमोननिसिम आङो दख'रा आफादनि जानानै रोजा साबायखर बावहरदों। आरो जायफ्रा माने रांखान्थियारि मदद होनानै जोंखौ नैबे माने गेलेनायखौ आबुं जाफुंसार होबाय बिथांमोननिसिमबो आङो रोजा साबायखर बावहरदों।